Morning guys. 살래 나 랩 시사에 파이겐 전전전에 나마. 해? 한번 시켰나? 셋살래. 나 샤피고 레로. ngọa Mang biết cái gì? Mari nोंथांमोन thủ dọc bồ rầy cái थाबाय आं बहाय दंफैयो होमबा दा नै नायदो गेटखौ नायबानो मिथिखासिगोन होमबा सालथेनाव मानसियानोथ' बोरै जालांखोब्रा हिनजावानोथ' मा बुग्ल'ब्ल' बुहेहे बयलार लार ना साले बोरै जालांसिगोन जोंना बिमाया हो नांलाबा लोंलांसै नों फिसिगोदो नालाय आं फिसिनो हाला मानसिखौनो बिराद बायदिसिना बिदि मिथिबाय देलायग्रा नांगौनो माबा माबि नांगौनो खालि ड्रेस बायदिसिना बिनायल' मिथिबाय नोंसो हासिगोन फिसिनो बयजोंबो नांहोजोबो गासिबो लांदोलाय एसे सानैजों आं नांला होननायसो जादों लांखानोसै गारि लाबोखाबायना गारि लाबोखाबायथ' आरो बायबाय आं आरो साहा खबर बायनो रबायसो साहा खब्रै लाखाबावसैनो बाइक गैयाब्ला बे साबिया मानो थाखो आंनाव होननाया बिदि खालामसै आरो ना ओइ लामा गुगैयानो नङा माबानो सानो ना थांसै नै ना थांथारसै थांथारसै बिमाखौ एदावहैनोसै बिमाखौ आयौ बिमाया नालाय मोदानजोब्बाय दिनै हमगौसोमोन नुयैया जाजोबो जेरावखि जाया जिरायजोबबाय आयौ थैबायलै थैबाय नङा आं फिट जासिगोनलै साले जासिगोन बिमाखौ नुनानै दिनै आयौ आलदासिन जासाबाय ओरै खनसे नाहरदों बिमा मोजाङै आयौ मोदानजोब्बाय औ साहा गोथाव सलिदल' फुदुंदो दमासिनि दिनै बेरायनोसै फुरा खोथा गैया गामि गंसे बुजोबगोन दिनै ब्लग बानाया गोबावसैमोन ना आखाया ओरै मावलायलाङो एसे थोथोनो फाग्लासो जागोनलै थोथ रकिया थांबावबायसो रकियावबो दंहैयो रकिखौ मोनाखै दाबो दोनावलाय बिखि आले मा खरमे लाना बेराय थाखो ओरै जाखो जेनेबा साले मानि साबि बे जेनेबा माबानिया कावासाकिना मा गारि मोनलाय कावासाकि सारनि ओमफ्राय मा जाखो साले मा खरमे लालाबाय थानायखौ गोजां बोथोरखौ बेबायदिसो खमगौसैमोन बिमा फुदुंनायखौ मोनलोङैया आयै मोदानजोब्बाय नै आदै नोमादैया साहाखौनो लोंनो बाबाय आं बिमाखौ नायनानै लोङाबाबो जासिगोन दां गुदुं गुदुं गोजां बोथोराव र' आं भिडिअ बानायनि दोनसै नै जानाय लोंनाय देरसिन जाहैबाय नालाय दे साले जाथ्रा खुलिजेनदो नामा लागाव लाहो जाना हो खोथा होनदों मिथिया बेबायदि रुथायबा आंहा मेगना बोरैबा मोनजोबोलै बेबायदि रुथायबा मेगना आंना बोरैबा मोनजोबो जरा नुनायखाय होमबालाय नोंखौबो थाब होनांसिगोन जोङो नङा आसि नागिरदोलै बेबो मोजांनो नागिरलाबाय थाब हमलाबाय मेरला खानानै हमलाबानो जाबाय रायज्लाय लाबोनानै दुबदुदा साल दुबदुदा बुनानैसो सिख'ना लाना गासिनो नामा दसेमोनलै आबौखौ नुया दिनैसो नुबाय हा सिखानो हाला ओंखाम जानो हायो ओमफ्राय ओंखाम जानो हायो दे थाद'दाबाव होमबा दे ना बाखि लाखिनाय नै एलबिजि दङ लस जाबाय एलबिजि दङ नैबे बिमा संनायखौ दा जाहोफिनाखै माबानानै फैदो माथा बिराद खरा बे खेबखौ नागिरो सुनाय दोननो गोनांसिना
मानो फैनानै थ' दावराव बिसोरो बाब दुगा रके बिके ए प्रेसिडेन्टआ नोंसोरसो फैसा दं गैया जाखो बिसोरनावलाय जायगाया बिसोरसो लाजोब्बाय नै नानि जाखा जाखा दुगेल जाला जाखा जाखा दा खारनायाबा होजागोन बेटाफोर चलो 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 उठो लगाओ रेडी टू हंटर टुडे जालाय लगावसै जाहैबाय गाखोबाय दं हरबाय नों हरबाय गाखो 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 जायोना जाया going to hunter ready hunter ready happening guys लागायसै खोरा गैला मोजां ना सालथे दोमो दोमोलोनो दिनै जोंनि खारनायखौ लाइभ देखायगोन आरो ना सानखौ खेबला दोनखाबाय आङो बे फैसा नाङा खालि लाग्राल' माने जों सासेयाव माबायदि खारो बेबायदि आरो आं दं होसोनायाव नङा खेबनायावसो गासिमोन नायलांबाय थादो भिडिअखौ आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो साबसक्राइब खालामलाबायना हो एकदम थुलाबायना हो मिथिबाय आरो ओरैल' थुनायखौ बाद खालामनाङा आसि जामो ना मा जामो ओरै थुना हो नै सालथे दं आरो माखासे दंबावो बैथिं नायलायबाय थादोल' चलो बिदिब्ला हाबहांबाय आरोना गासिमोन रेडि जाहांबाय मोनामसुहांदों बिदि फ्रियाव मोननाय होनबाथाय गोथां गोरान मानिखालै फाग्लाफ्रा फुरा जानायखौल' होखायो मोनामसुहांदों दंखाथारो बे साइडआवनो खोथा गैया दिनै होखागोन मानिया होखागोन फुरा ओइ लावथि दंखायो फुरा बेर बेर जानानै लागायगोन आंथ' लागायजोबलै फाग्लाफोर ओइस बाब मा बुस्थु बेलाय बामथुमसै नामा बामथुमो सोरबा है दाथुफोर नांगोन फाग्ला आया आया फाग्ला हर गैया फाग्ला बेरे जावलायसै नामा आया थुब्रबाय हनै बैग्रि बागानलै नै गोसोबायदि खारो दा बिगोमाल' मिथिना आरो बिगोमा मिथिबाथाय होसोजागोन आरो नालेस आं भिडिअ'सो खालामदों जोंना गोजा सासे जानांगौ मिथिबाय लागायबाय नै मोनसेयाव हाबसैलाय रेडिखा लागावरै देला जोयो खोथा गैया लागायगोन फुरा मोनामसुखायबाय आसोला नै थाल मोनखाबाय नै आसोला दंखाथारो बेयावनो मने दावरो फाग्ला बैनिफ्राय दस्रा बारबोनाय नुवाखै दावरो सिमा हामा र' है थैगौ बैनो गोजौ थिखोदों फाग्ला बेखौनो गोसो होआ खोथा गैला नै मोनजेनबाय बनि फुरा दिनै लागायगोन होसोग्रोबानो एकदम लागासै दिनै दमासिनि फुरा बारनोसै बोलो बारनोसै र' रखि दं मोननासै र' ना थमलेटनो खोथा गैया
फुरा लागायसै เฮ้ยเจ้าอะไรถึงลูกชุบมาเอาเลยเอาเลยไล่ขา मोजाङै होनानै मोजाङै होलायनांगौ मा होलाया औ लागाव बेसर बारियाव नै मानिला गोमोस्लियाव नुजोबखायो माथो नै हाब मोदाजोबो नै सोरबा फट' लानोबा बिना फैसायाव खिन्थाव फैनो हागोन नै जेबो बादा गैया माने जोंनि आदैनि फिसालानोखा बेसर थिलिया फुरा नै बेसर बारि बेसरा नोंनि नामा ना बेसरा नोंनिलाय नोंनि नङा माथो हले आंनि बेसर बागान जोबो होनना बुङा नोंलाय गाग्लिबाबो गोसोबायदि गाग्लि होनना बुङा आग्ला आं एसे आवगाय थाइसेनोलै फैखादोलै आग्ला लोगो लोगो बाहाय दहाय बेसर बागाना आंनि जोब गोसोबायदि गाग्लि होननानै फुराजोब्बाय नङा होमबा फुरा थाखासै आरो बे एग्रे बेग्रे थाखासै बेहाय खोथा गैला दे आक्रमण खालामदो दे आक्रमण लागावबोलायबाय नै ओरै मेडिकेल सेराव होबोबाय आं दं सिन्था खालामनाङा आं दं सिन्था खालामनाङा बिदिखौ बासिंग्रायाव हाब आंगोनाव बार'नो सोरबा फाग्लासो बासिंग्रासो नुवाखै नों लाग्राखौ नैलाय होसोलांबावो नै बे फासारा फाग्ला थाबाय माला गाबसाव दोननोबा जायो थाबाय जायगाफोरखौ नुवाखै फुरा सेसा थाग्राखा नै नुबाय सबखा बरिया थैजाखिसै बेयो हाबाब नै गोजान दं नै हैस हाब नै सबखा बरि बेखौबा बनायदों बायरा दे साले दालाय बायरा लागाव नोंनि सायावसोलै गासिबो नों जागांसे सालथेया बेनो हगारना हो लानोसै गारसन कुकिं मास्टार सालथे कुकिं मास्टार होनदों सोलाजोबगोन जाबाय नै यानि जगायनो मानसिमोन माबासो काश्मीरासो जायो दुन्दियानि मोदोमनायानो एकदम नै रानजोबसो खांबानो रानबाय बेयो ओरैनो मास्टार कुक दा मोनदों नङा सालथे मास्टार ना मोनदों बे फिसा बेदर एवग्रा खांबानो रानबाय बे ग्रेभिया जाबाय मोजाङै राननानै मोजाङै जालायनांगौ मोजां रान खम बारा गैया होनखायो सिम गामियाव सेसा हाग्राया बांसिन लानो मोना सेरफाथ' दं दसे दनै बारा गैया होनग्राखौ नुफेरबाय नोङो बे कम्पिउटार मेसिना लाबो सुनांगौ आग्ला होनग्रा दं मागुर बिहु नाहिल मयना जमनाया माला रानखाङो दे होनखानाय फाग्लासो नोङो माला रानखाङो होननाय जमनाया हायो बबे बांसिन थाङो बेखौ नायो जों बिदि होआ बिदिलाय हनै लससो होयो जोंनो आरो फाग्लालै मानसिया बिदि दंग्रा दहाय थांनाय लोगो रानो होनखाबाय जोंहा रोंखाबाय दंखाजोबो जोंहा